गिबियावनो दिनैनि आसामनि हायार सेकेन्डारि काउन्सिलनि जि रिजाल्ट फोसावनाय क्लास 12 एबा फाइनाल हायार सेकेन्डारि एग्जामनि दिनैहाय रिजाल्ट फोसावबाय आरो बेनि सायाव जाय बिथांमोना उथ्रिसारनो हादों आं बिथांमोननि फरायसाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो मोनसे गाहाम हामलायथि आं बिथांमोननो बावहरबाय। दा मोजां बाथ्राया बे जोंहा दिनैनि समाव तामुलपुर जिल्लाया दिनै साइन्सनि एबा बिगियाननि आयदायावहाय साइन्स स्ट्रिमाव गासै आसाम नाङैनो जिल्ला हिसाबै बिथांमोना माने सेथि एबा बांसिनै उथ्रिसारनो हानाय फरायसानि बिबांखौ नायनानै बेवहाय मोनसे पार्सेन्टेजाव बिथांमोना 97 पइन्ट माने जि 8 मोनसे पार्सेन्टेजाव उथ्रिसारनो हादों। आरो हरैहाय बाक्सा जिल्लाया आर्ट्स स्ट्रिमावहाय माने बिथांमोननियाबो आसाम नाङैनो जिल्ला हिसाबै टप मोनसे 5 पार्सेन्टेजाव फैदों। दा मोजां बाथ्राया बेनो जे जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो आथिखाल जे बिटिआर गोरोबथानि उनाव जिबादि बावहाय मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो जि सोलोंथाइ मोननायनि बेबस्थायाव सरकारनि नाजानाय आरो बयबो फोरोंगिरि दिथागिरि बिमा बिफा जोंनि हालामाव आरो बयबो हास्थायनाय बादियै गोग्गो थासारिजों बयहाबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै दावगालांनायनि मोनसे सम आरो थासारियाव दिनै जोङो साबसिननिफ्राय हामसिन बेबादि मोनसे पारफरमेन्स एबा जाफुंसारनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे जाफुंसारनाया मोजां मोनसे फिनजाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव जे जोंनि ओनसोलाव आरो बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे सान्थि थासारिया गोजोन थासारिया अराय सम बियो बयनिबो मोजांनि थाखाय मोनसे खाबु होदों। आरो थांनाय मेट्रिक आनजादावबो जोङो नुदों चिरां जिल्लाया सारा आसामनि जिल्लानि गेजेराव बिथांमोना सेथि मासियाव एबा बांसिनै उथ्रिसारनो हानाय सेथि जायगाखौ आवग्रिदों। थांनाय बोसोरावबो आवग्रिदों। आरो बेबादिनो गासै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो जे बे बिटिआर हालामजों लोगोसे आसाम नाङैनो जिहेतु जोंहा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो देग्लाय सेकेन्ड इयाराव बर' बिजोंजों बावहाय बयबो फरायगोन। आरो जाय बिथांमोना बर' बिजोंजों लिरनाय आरो बर' बिमा रावजोंहाय फरायनानै हायार सेकेन्डारि आनजादखौ दिनै बिथांमोना जों फोथायो जे बयबो साबसिन हामसिनै रिजाल्ट खालामनो हादों होननानै। आरो बिनिखायनो जे इयुन समावबो जोङो बे गोग्गो सोलोंथाइखौ लानानै मानोना हायार सेकेन्डारिनि उनाव बयहाबो माखासे गोदान थिरांथा गोदान लामा लानानै आवगायलांनो मोनसे सेलेक्सन थायो। सोरबाबा मेडिकेलाव थांगोन, सोरबाबा जोङो माने जेनेरेल डिग्री कनभेन्सनेल कर्सफ्राव थांगोन, आरो सोरबा प्रफेसनेलि गुबुन गुबुन माने टेकनिकेल बिथिङावबो सोरबा इन्जिनियारिं गुबुन गुबुन बिथिङाव थांगोन। आरो बेबादिनो बेयो मोनसे माने मोजां मोनसे सम जाय समावहाय बिथांमोना बयबो गावबागाव लामाखौ लायो आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ साखाफारा खालामो। दा बिनि थाखायनो बयबो जाहाथे बेबादि गावबागावनि जिउ राहा लामायाव बयबो जाफुंसारनो हायो जाय बिथांमोना उथ्रिसारबाय। आरो मोनसे दिनैनि समाव जों सरकारनिसिम खावलायगोन, जोङो दिनै तामुलपुर जिल्लायाव गोबां फरायसाया बावहाय जि बांसिनै पास जादों आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु आसाम सरकारा बिथांमोनहा गावसिनि जि मोनसे सरकारनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय काउन्सिलनि जे टप 10 सायख'योमोन, बिथांमोना देग्लाय बेखाय जेनेरेलि बिथांमोना स्टार एबा बेबायदि मोनसे पजिसन दोननानै दिनैहाय बिथांमोनहा सेपारेटलि बान्था होनाय बा बेबायदि टप 10 सेलेक्सन खालामनाय जायाखै। जोङो आसा खालामो बिथांमोना बेखौ लाखियोबा मोजांमोन। मानोना बेयाव मोनसे बयखौबो थुलुंगानाय आरो बयखौबो माने मोनसे गोसो बोनाय मोनसे थासारि जायो। अदेबानि बिथांमोना निउ एजुकेशन पलिसिनि मोनसे थासारिखौ नायनानै बिथांमोना बेबायदि मोनसे देग्लायनिफ्राय जि मोनसे बेबायदि माने सायख'नायखौ माने दोनथ'नाया बियो बारा साबजाथाव जायाखै होननानै जों सानो। इयुन समाव आसाम सरकारा बेखौ सानफिनगोन होननानै जों मिजिंथियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंबो मोनसे आसाम सरकारनिसिम खावलायनाय लाखिगोन जाहाथे बेबादि मोनसे एखुथायै बा मान होनाया मोनसे फरायसाफोरखौ थुलुंगा होथाव जायो अराय सम, बेखौ जोङो मिजिंथियो। दिनैहाय जोङो जेरैहाय हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै जोंनियाव तामुलपुर जिल्लानि सिङाव जिबादि बिबांनि फरायसाफ्रा फरायनो मोनदों, बेयो जिहेतु खम बिबांनि फरायसाफ्रा एनरलमेन्ट जानो हानाय फरायसालियाव दङ। बेबादिनो बिथांमोना दिनै डिग्री फरायनांगौ आरो बेवहाय दिनै जोंहा साइन्सनि थाखाय स्कप गैया। दा बेनिखायनो तामुलपुराव जिहेतु मोनसे मडेल कलेजबो लुफुंजागासिनो दङ आरो बेबादिनो डिग्री कलेजाव जाहाथे साइन्स स्ट्रिमनि मोनसे जि आयदा बेखौहाय तामुलपुराव थानाय डिग्री कलेजाव एबा गोदानै जे डिग्री कलेज मडेल कलेज फैगोन बेवहाय थिसननांगौनि थाखाय जोङो दिनै बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि एजुकेशन डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ जों खावलायो। मानोना जिल्ला हिसाबै ओनसोल हिसाबै जोंहा गोबां माने बेबायदि मोनसे साइन्सनि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव आंखालाव दङ आरो बेखौ लानानै निस्सय सरकाराबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ माने आर'जलाइ गथायनानै खावलायगोन जाहाथे
तामुलपुर जिल्लानि सिङाव बेबायदि मोनसे साइन्स सोलोंथाइनि गोजौ सोलोंथाइखौ जों लानो हायो। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन 14 इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।